क'क्राझारनि साखाथियाव थानाय बा बिटिसिनि सेक्रेटारि मावख'सालि खाथियावहा दिनै इउपिपिएल सरकारा फैयै फैयै नैथि बोसोराव आबुं जाबाय। दा बेखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोनि मिडिया सेलनि बिथां दैदेनगिरि हान्थिगिरि नार्जारि बिथांजों जों खाथियाव फैनाय। दा बिथाङा दिनैनि हाबाफारिखौ लानानै मा फोरमायो? दा दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै मा फोरमायनो सानो सार? खुलुमबाय। गिबियावनो दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि गासै हारि माहारि सुबुंफोरनि गेजेराव दिनै जे मोनसे गोजोन जौगानाय दावगानायनि मोनसे बिदिन्थि महरै 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव गोदान सरकार महरै इउपिपिएल दैदेननाय इउपिपिएल बिजेपि जिएसपि मोनसे जुथाइ हान्जानि सरकार, बे सरकारा दिनै 2 बोसोर आबुं जाबाय आरो बे 2 बोसोर आबुं जानायनि असिलायैनो जों दिनै बिटिसि सेक्रेटारियेट गेलेग्रा फोथारनि लांगोनायाव मोनसे फोरबो खुंनो लादों। बे फोरबो खुंनायाव गिबियावनो गासै थाखोनि रायजो राजाफोरनिसिम जोंनि बिटिआर सरकार जानानै इउपिपिएल हान्जानिफ्राय आं गोजोन हामलायनाय आरो गाहाम हामलायनाय जासिबाय। आसा खालामदों फैगौ समाव इउपिपिएल हान्जा दैदेननाय बे बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि आबुं जौगानाय, रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि, गासिबो थाखोनि सुबुंफोरनि गेजेराव गोजोन अनलायनाय थासारि लाबोनायाव जाफुंसारगोन। आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि जौगानायनि फारसे गोबां रोखोमनि गुबुन गुबुन बिथांखियारि फोसावथाय जों फोसावगोन। बे फोसावनायनि गेजेरजों जों मिजिं खालामो फैगौ समफोरनि गेजेराव बे बिटिआर ओनसोला बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सार दैदेननायाव गोख्रोंसिन महर मोनगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि सुबुंफोरखौ दावगानाय, समाज जौगानाय, गासै थाखोनि बिथिङारिफ्रा मोनसे गोख्रों महर लानायनि गेजेरजों आसामनि गेजेराव मोनसे जाफुंसार काउन्सिल महरै महर मोनगोन, जों बेखौनो आसा खालामनो हायो। गुबुन समफोराव बिटिसि सरकारा जेरैबायदि हाबाफारि लानानै खामानि मावबोदोंमोन बिनिख्रुइ 2 गुन बारा जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जानाय बिटिआर सरकार, बेयो रायजो राजाफोरनि आबुं जौगानाय, आबुं दावगानाय महरै जों दिनै हाबाफारि मावनो जों जाफुंसारनो हादों। बेनि गेजेराव बिदिन्थि महरै सिएम सुपार 50 इउपिएससि कचिं, बड'लेण्ड सुपार 50 मिशन, बड'लेण्ड मासरन मिशन आरो गुबुन गुबुन जानाय बिथांखिफोर जाय फोसावदों, बे फोसावनाय हाबानि अनगायैबो मावफुंनाय हाबाफारिया जागासिनो दङ। आरो बावैसो साननि गेजेराव मोनसे लेन्ड मेला, हानि मेला जों खालामदों। बे हानि मेलानि गेजेरजों गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गोजोन दावगानायनि बे महर मोनदों, जों बेखौनो बुंनो हायो। बे समावहा बिथां हान्थिगिरि नार्जारिया फोरमायबाय जे थांनाय 2 बोसोराव जाबायदि खामानि मावदोंमोन बेनिख्रुइ 2 गुन बांसिन खामानि मावगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा फोरमायबावदों थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बिटिसि सरकारनि थामहिनबा प्रमद बर'नि सरकार दैदेननायाव बिथांमोना गोबां रोजा रोजा सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय जादों, मुं दानस्लायनाय बायदि बायदि हाबाफारिखौ बिथांमोना बे रां खरसा खालामालासे मावफुंनाय जादों होनना बिथांमोना फोरमायदों। आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नार्जि बसुमतारी। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।